खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय। बे समाव आं दंफैयो गवालपारा जिल्ला। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनाय हालामाव थानाय गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोनायाव बे समाव नोंथांमोननो बे गवालपारा जिल्लानि जिथु थांफै लामानि साखाथियाव थानाय गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव नोंथांमोननो बे गाहाय मावखुलिनि माखासे थासारिफोरखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। थारैनो बे समाव जोङो बिथांमोननि जिहेतु गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि न' फारसे जोङो आवगायलांनो थारैनो बे समायना मोनसे थासारिजों बुंफबनाय नेशनेल हाइवे जिथु थांफै लामानि साखाथियाव थानाय गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बे गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बे गाहाय मावख'नि थासारिफोरनि सायाव नोंथांमोननो माखासे बाथ्रा मिथिहोनि बा नोंथांमोननो बे थासारिनि समायना नुथायफोरखौ दिन्थिनि आरो लोगोसे बेयावनो नांजाबना थानाय गंसे आरो गवालपारा जिल्ला आइजो अनसाय आफादनिबो बेयाव गाहाय मावख' दं। बे गंनै साखाथियाव थानाय बिल्डिंआनो जाबाय गंसेया गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' आरो लोगोसे साखाथियावनो थानाय गवालपारा जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि गाहाय मावख'। बे समायना थासारिजों बुंफबनाय बे गवालपारा जिल्लानि बर'नि माहारियारि आफादफोरनि गाहाय मावख'जों थाफानाय सारिगिदिं समायना बिबार गायनाय बेनि थासारि सिजौ दंफां थारैनो बे थासारिफोरखौ नुयोब्ला नोंथांमोना बे गाहाय मावख'नि गोजोननायखौ लानो हागोन। बेनिखायनो बे समाव जोङो बे गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिगोन। थारैनो बे गवालपारा जिल्लानि बर' रायजो राजाफोरनि थासारिया माबायदि रोखोमै दङ बेनि सायाव नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन।